खोलोबनि ल'कसभा बिसायख'थिया खुंजानो गेजेराव 1 सप्ताल' सम दंसै। क'क्राझार ल'कसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनांगौनि थांखिजों थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिं मेल। जयन्त बसुमतारीनि बिसायख'थि फोसावदिं मेलनि थाखाय मथंगुरि सालबारि ओनसोलनि दाब दाब जायगायाव फोसावनो थाखाय ओंखारबोदों चन्दन ब्रह्मआ। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय मथंगुरि बियाबनि बागापारा कमिउनिटि हलाव चन्दन ब्रह्मनि नुजाथिनायाव बिसायख'थिनि फोसावदिं मेलनि गेजेरजों बिपिएफ दोलोनि सालबारि जिल्ला कमिउनिटिनि गाहाय नेतानि आब्दुल कादेर, पश्चिम हाउली प्राइमारि लाइमोन बिपिएफनि नेतानि आलम सारवारमोनजों लोगोसे गोख्रों सा 27 मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जायो। बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायोदि हाउली ओनसोलानो दा इउपिपिएलनि दखलाव दंसै। रायजो राजाफ्रा फैगौ 7 मेखौ नेनानै दंसै। गोबां भटनि बिबाङाव क'क्राझारनि मित्र ज'थनि बिजाथि जयन्त बसुमतारीया देरहासारनाया रोखा जाबाय होननानै चन्दन ब्रह्मआ फोरमायो। बे बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव चन्दन ब्रह्मजों लोगोसे सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारियाबो बाहागो लादोंमोन। बे ओनसोलनि जेसेबां रायजो राजाफोर दङ बहाय गुबुन रावारि रायजो राजा बहाय सुबुं दङ। बहाय जिखिनि बाहागो लादों आरो इउपिपिएल दोलोआव दान्दिसे सिगां बिपिएफ दोलोनि जिल्लानि गाहाय नेहाथारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा दासो बहाय जगदान जादों। इउपिपिएल दोलोआव आरोबाव जइन जाफैबावदों। बिनिफ्राय जोङो बुजिनो बाखि गैला जे बे हाउली बृहत्तर ओनसोला दा इउपिपिएलनि दखलाव बे एकदम स्पष्ट। आरो रायजो राजाफ्रा इतिमध्य थांखि लानानै दं। 7 तारिखखौल' नेनानै दङ। गोसो खुसियै बिपुल भट गोबां लाख भटआव जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ देरहाहोनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानानै दं। बिपिएफ दोलोआ लास्टआव मा जालांगोन? बायलांगोन नामा? बेथ' रायजो राजानि सायावसो। मोनसे राजनैतिक हान्जा एबा पलिटिकेल पार्टिया गासिबो निर्भर खालामो आइ आफा रायजो राजानि सायाव। आइ आफा रायजो राजाया जेला बजबगोन होमबा नोङो दल हिसाबै थागोन। जेला नागारगोन बेथ' अट'मेटिक जोबलांगोन। मैया माखासे फट'खौ भाइरेल जानायखौ जों नुदों। बिएससिअनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल जगदान जानाय फैसानि भाइरेल फट' जानायखौ जों नुदों। बे समाव आजिखालि अनेक खोथा थायो। बे एडिटिं बायदिसिना टेक्न'लजि बिराद खोथा थाया होमबा? दा बेफोर खोथाया एक्जेक्टलि मार बेफोर जिनिसखौ जेला गोथौयै जिनिसखौ नायगोन होमबा निस्सय खोथाया ओंखारगोन। बहाय सोरनिबा सख्रान्तबो थागोन एडिट खालामनानै हगारनाय। काब्बा बरगयाबो गावबो दाबि खालामो क'क्राझार लकसभायाव देरहासार जानाया रोखा जाबाय होननानै। दा बे बिथांनि खोथा। खिन्थु रायजो राजाफ्रा दिनैहाय लैहोर माबिथिं दाहाल जादों, माबिथिं भट होनो ओंखारदों बहायसो खोथाया। बिथांनि खोथा नङा। बिपिएफ राजखान्थि हान्जाया एमपिआवथ' एमपिआव जेनखाथारगोन। फैगौ बिटिसि इलेक्सनावबो बिपिएफआ सासेबो एमसिएलए देरहाया। इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन 14 इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आर'ज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे एमए नङाब्ला बिए उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बिएड नङाब्ला डीएलएड कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा एसएमसिनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आर'ज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों वाट्सएप एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।